नैबे जाहैबाय मन्दिरा दा बलांगुरिनि दुर्गा फुजा नोंथांमोना नायबाय थादों आं दिन्थिलांबाय थानोसै मा मा दं मा मा गैया सोरबा खाथि खालानि दंबा गाबोन बेरायफैबानो जाबाय आच्छा मन्दिर मोनसे दं आंहा थांलायला जुथा गानो आरोना स' गाइस दा जों मन्दिराव दं आरोना मन्दिरनि ओरै लामाखै मा मा साजायदों आरोना आच्छा लोगोफोर माबोरै नुखो सबसे बायनो नागिरदोंमोन बेखौ मोजां सोंगोन आरो समायना रंसिजों आच्छा सोरबा मोजां नुदों होनबानो लांखागोन आरो बेखौ जायखिया रिप्लायल' हरदो थाब गाबोन जागोन रिप्लायखौ फुङावनो